खुलुमबाय लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों जों मिथिनो मोनगोन 5 अमेजिं फैक्ट्स जाय फैक्ट्स बाथ्राफोरखौ मिथिनानै नोंथांमोना बुंगोन वाव ओके जों बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै नम्बर 1 जेब्रा एन्ड ऑस्ट्रिच नोंथाङा माब्लाबा नुफेरदों नामा जेब्रा आरो ऑस्ट्रिच दावजों लोगोसे थाफानाय नाथाय बेखौ नोंथाङा माब्लाबा सानफेराखै जे माने बिसोर जेब्लायबो एबा बांसिन समाव ज' थाफायो जेब्राया गोजानाव मोजां नुहुरा बेराफारसेथिं ऑस्ट्रिच दाउआ मोजाङै खोनाया बेखौ गोसोआव लाखिदि जेब्राया जोबोर मोजाङै खोनायो आरो मोनामो गुबुन फारसेथिं ऑस्ट्रिच दाउआ जोबोर गोजानसिम नुहुरनो हायो बेनिखायनो बिसोर जिउआव मोजां आरो पारफेक्ट जानो थाखाय बिसोरो ज' थाफायो नम्बर 2 अस्ट्रेलिया एन्ड भलकेनोस भलकेनोआ मा बेखौथ' नोंथाङा मिथिगौ नाथाय भलकेनो गैयै हादरनि मुंखौ नोंथाङा मिथिगौ नामा मिथियाब्ला मिथिनो लादो अस्ट्रेलिया नम्बर 3 ट्र'बेन्स नोंथाङा खोनायोब्ला नंखाय सानगोन र'मानियानि मोनसे सोहोराव सोमोनांथाव अन्थाइनि महर जाय महरखौ नुनायाव सानखौरांनि ग्रहफोर बादि नुयो बियो 6 मिलियन बोसोर सिगां मोनसे गिदिर बांग्रि मावनायनि जाउनाव सोमजिदोंमोन नम्बर 4 नायबिजिरगिरिफोरनि नायबिजिरनाय बादिब्ला गान्दु लायालासे उन्दुनाया सिं सानायखौ खम खालामनायजों लोगोसे स्पाइनाल कर्डखौबो गोख्रोंसिन खालामो लोगोफोर नोंथाङा मा सानदों दिनैनिफ्राय गान्दु लायालासे उन्दुदो नम्बर 5 नर्थ कोरिया होनब्लाथ' नोंथाङा गिनाय एबा मिनिनाय फैयो जानो हागौ प्रेसिडेन्ट किम जंआ बेन खालामबाय मोदोमजों नांजाबफानाय सेरटे जिन्स गाननाय दा नर्थ करियायाव नोंथाङा नुनाय नङा सिख्लाफोरनि सेरटे जिन्स लंपेन्ट गाननाय एबा पेन्ट गाननाय अके नोंथाङा बबे मोनसे फेक बाथ्राखौ साबसिन आरो इन्टारेस्टिं मोनदों अन्नानै जोंनोबो कमेन्टआव खोन्थाहरदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोनांब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार